morning like Dan. Dapat dua kali ada letuna. Good morning, good morning. Makala may dong. आं रुमाव हाबबाय आरो बोरमा बेदरखौ संफिनदों आग्लायदों ना मा जाखो? आग्लायनायखौ लाबोदों आरो ना? सोर लाइक दान होखो? थेंक इउ सोर लाइक दान होदों? बेसे बुरजा आग्लायथारदों नामा? साबैसेमोन? जन बुरजाथार बयस ना खालि बयस गोजाल' ना लागायल'थाय? सोर जाखो बेलाय? पजिटिभ बेनिन अरे बाबा सो थैंक यू कौन है भाई आप? कहाँ से हो भाई? थैंक यू बहुत सपोर्ट करने के लिए। पजिटिव जी কি খবৰ? অসমীয়া হে মনক খুব ভাল লাগিছে দেই অকণমান আগবঢ়াই দিয়াৰ কাৰণে থেংক ইউ ছ' মাছ। মই ৰোহন দা আকৌ কি চেঞ্জ কৰিলে? ডিউটিত আছে নেকি? নাইট ডিউটি নেকি ৰোহন দা? চ' থেংক ইউ ৰোহন দা, থেংক ইউ কি খবৰ? মই আছোঁ ভালে। एमाव अफिसियेल ब्लग फैदों जोंहा लागाव फैसा हरबाय गावस्रा आंखौ हरा नालाय, गावस्राथ' अनथारा आंखौ, बर'फ्राथ' रावबो अनथारा। ओमफ्राय गोजोननाय थाबाय जोंहा एमाव अफिसियेल आंनि लुबैनायनि थाखाय स' थेंक इउ। ओमफ्राय নাই কোৱা ৰুমতে আছে নেকি দাদা? আকৌ হেপী নিউ ইয়েৰ কেনেকৈ গ'ল, ক'ত পিকনিক খালে, খা খবৰে নাইচোন। 65 জন थांदों आरो ना लेथन बाग्लारि। ভাত পানী খালানে ৰোহন দা? মই ভালে আছোঁ। যেনে তেনে বেয়া। কিয় বেয়া? কি হৈছে? কিয় বেয়া ৰোহन दा? थोद थांसैलां होनबा बेखौ होनाखै आङो, रांनि खोथाखौसो होनदों आङो। एमावा दा ओरैनो फानि आरो जोंहा নাই বুলি কৈছে আমাৰ ৰোহन দায়ে। लेथन बाग्लारि आयु एमाव लकेल जायगानियानो उन्दुवाखै नामा? औ मानो दाबो उन्दुवाखैथाय? एमाव गुमैमोना एलबि होबाय थायोथ' बिसोरो ना हरब्लाबो। আইডিৰ নামটো বেলেগ দেখিছে যে ৰোহন দা আপোনাৰ। ओमफ्राय ओंखाम जाबावगोन नामा लेथन बाग्लारि?
दे सोर दं कमेंट खालाम कौन है कमेंट करिए प्लीज़ लाइक करिए कमेंट करिए और जो लोग नया है न्यू है सपोर्ट करके जाइए प्लीज़ क्यों हायिले रहन दा মই কথা কোৱাটো হাঁহিছে নেকি उन्दुनो मा होनखो उन्दुनो नैबे लेथन ब्र होनदों आरोना उन्दुनो नैबे लेथन ब्र'आथ' मिलायनानैसो दङ এতিয়ালৈকে হোৱা নাই না ৰহন দা বেলেগ আইডিহে হয় আচ্ছা তাকেতো মই ভাবিছোঁ কোন সেনেকৈ দিলে তাৰপৰা আকৌ নামটো ইমান দীঘলীয়া সোনকালে ধৰিব পৰা নাই মানে এচিভ ডিউটি চলি আছে নেকি ৰহন দা আপোনাৰ दे लोगोफोर मा कमेन्टबो खालामा दे नोंसोरलाय আহিলোহে ৰুমত আচ্ছা বিচি বাজিলে নেকি ঠিক আছে বুজি পালোঁ এতিয়া ভাত পানী খোৱা হ'ল जोंहा गुमैया मानखो दु होनबाय आंनो नायहुआ আচ্ছা কি বনাই থৈছে বা ফ্ৰেণ্ডছবোৰে মাংস কিজানি ন थुखेबाय सना होनदों आरो जागोन दे स' थेंक इउ थुखेनायनि थाखाय जोंहा एमा अफिसियेल ब्लग ओमफ्राय दालि आलु अनलि दालि आलु মাংস নাই মানে সুদাই খোৱা হ'ব ন दिफालि बसुमतारी हेल' आंनि सना नों माब्रै दं आं मोजाङै दङ दिफालि मोजाङै दं आं फर लाइक डान अके स' थेंक इउ लाइक होनायनि थाखाय আমাৰ रोहन दाय কি হৈছে বুলি কৈছে আৰু পেটত যাব জানো দালি আলু অনলি एमा ब्लगा मानखो बाय बाय गुड नाइट सना बैनाय होनदों आरो जागोन दे गुड नाइट सुइट ड्रिम्स इउ टुमरो बाय अके बाय थेंक इउ दसे सम सापर्ट होनायनि थाखाय जोंहा एमाव गुमै मानो मा होनखो मानो मोजां दं नों माबा उल्थासो जाबाय मोजाङानो मानो मोजां दं नों मोजां थानाङा होमबा दे होमबा गाज्रि मा होनखो मोजां सोलानाय नों बुजिया ओंख्रिया आलु मटर गरसि ओमफ्राय थालिर दाउखा एवनाय हाय गणेश म्यूजिक कॉल्स कैसे हो थैंक यू मेरी एलबी में आने के लिए गणेश म्यूजिक कॉल्स जी कैसे हो भाई अभी कहाँ पे हो
खाना पीना हुआ कि नहीं हुआ अभी तो हो गया सेट है ना। আপোনাৰ ন'টিফিকেশ্যন আহিছিলে কিন্তু পাহৰিলোঁ কোনটো আইডিৰ নামৰ লগত আহিব লাগে কাৰণে আইডি নতুন হৈ আছে। হয় নেকি? মোৰ বিবাৰী নাৰ্জাৰী এছ ব্লগেই আছে না ৰোহন দা। সেইটো আইডিৰ লগতো চাপ দি দিয়া তেতিয়া ন'টিফিকেশ্যন যাব মাজে মাজে। जयाबाबो जायाबाबो फैसाबबाय आं हाय होनदों आरो। दे गोजोननाय थाबाय जोंहा जायाबाबो फैब्लाबो स' थेंक इउ। ओमफ्राय जोंहा फैसाबलाबायदोंमोन आंबो होनदों आरो। दे फैबानो जाबाय आरो गणेश मिउजिकल नाइस इउ अके स' थेंक इउ। दिपालिया मा होनखो आं दिनै ओंखाम जादिया आं माबा माबि जानानै उदै बुंबाय मा जाखो नोंबा? जोंहा जायाबाबो मा होनखो माबाफोर मोनजागोन नामा बेयाव? दा हरनि समावलाय मा मोनजानो नोंलाय? 5 लाइक दान थेंक इउ लाइक होनायनि थाखाय जोङो माथो मोनब्रैल' लाइकआनो। जायाबाबा मा होनखो ओइ दिपालि मा मोनदों बेयाव उन्दुदो। है मालाय सापर्ट होफैनायखौ मा होनलाबायो। न'टिफिकेशन আপোনাৰ নামতে আহে কিন্তু মোৰ বহুত আইডি আছে। বহুত আইডি আছে তো আইডি আছে মোক দিব পাৰে ন ৰোহন দা। চাববিলাক অলপ সোনকালে বহাই যাওক বুলি মৰম নকৰে নেকি ভণ্টিকে ৰোহন দা? দিনে 5টা 2টা 3টা সেনেকৈ দিব লাগে। নিদিয়াকৈ থাকি আছে ইমান সৰু আইডি লয় ন। सोरनाव जाया होनदों आरो। सोरनों जाया होनदों। सोर बिलाय सोंलायदो दे। जायाबाबो मा होनखो जोंहा आंबोथ' फैदों सापर्ट होनो। औ फैदों आरो बयबो फैनांगौ। दिपालि मानो नांगौ सिरि था गावबागाव बिदिसो जालायबाय। सानैजों नांलायबाय थानोसै नामा? नांलायबाथाय दोनगोनसै आं एलबिखौनो। नों र' आं जाया बारना जागोन आंजों। आंसोलै आसोल होनदों जोंहा जायाबाबो। आं सिनायाखै। सिनायदों नोङो दिपालि? उन्दुनो ओंखारबायहाय। মানুহ নাই আৰু ৰাখিব লাগিব। दिपालि दे नोंखौ सोर बिदि एदावो बुंलाय? मालायबा सोर बिदि एदावो? आं बर'फोरखौ सिनायला दै होनदों आरो। आं बर'फोरखौ सिनायला होनदों। आंबोथ' बर' दिपालि। माथो सानैल'सो दोनसै ना होमबालाय? केरेलायाव थानायखाय नामा? आयौ 50% थांनाय देखायबाय माथो। माने हौवाफोरखौ सापर्ट खालामला हिनजावफोरखौल' खालामसै। माथो आं हौवाफोरनि एलबियावबो थांनाय नुयो नोंखौ दिपालि। 50% थांबायहाय गाबोन सालायनो प्रब्लेम जागोन। 3 ल'खासो दोनसै दे होमबा दिपालि
जायाब्लाबो ओमफ्राय सोर दं रहन दासो जुदि बायदे राखिसु गावनो हौवाखा गावनो हौवाखाथ' आरो दिनैसो आं थांदों होनदों आरो दिनै मैया दाखालिबो नुदां नोंखौ दिनै आं बांसिन रावनिबो बेयाव बुरियाखै दे होमबा बायबाय दे बायहरदो दे दोनसै दे दिपालि बाय दिपालि सना हरबाय हनै दोनबाय दे जायाबाबो साबो थाब थाबनो जायाबाबो आइडिजों फैब्लाबो र' मानि बेलाय उन्दुनो ओंखारबाय एमबि गैला नों एमबि सोना हरनो आंनो 50% थांबाय नोंखौ र' आं होनदों आरो जायाबाबो बाय होनदों आरोना ओमफ्राय रहनदा ओके बाय बाय गुड नाइट ओके बाय रहनदा गुड नाइट है सब ओके मानो নাই আৰু ৰাতি হৈ গ'ল এমবি খতম হ'ল 50% গ'ল আকৌ কালি চলাব লাগে ন सिनायबाय टफ्ला होनदों आरो आं दानो उन्दुआ जाया होनदों आरो दे एलबिफ्राव गुराय दे होमबा दोनसै ना अके बाय गुड नाइट दोनबाय आं एइटस थाम्फैयाबो मासे गिदिर आइथिं आखायाव साख्रेबलायलांबाय